खुलुमबाय गाइस गोदान मोनसे भिडिअ जे नोंथांमोना आंनि गस्लायाव जे हाब्रु नांनायसो नुदों आरोना जे दिनैनिफ्राय न'नि फोथाराव माने दुब्लियाव जे आलि दाननायखौ सुरु खालामदो जे आङो दायो बेवहाय एसे नोंथांमोननि खाथियाव एसे शेयार खालामसुनानैसो फैलायदों आरो दे जे नोंथांमोना दायो भाइरेल मोनसे जागासिनो दङ आरोना जे दा भाइरेलखौ नुगासिनो दङ जे भूमिका आब'आ जे जेम्स आदाखौ जे मा बुंदों जे बै क्लिपखौ एसे ससे नायनोसै आंनो नाङा एफा बोरायरायनो आदा जेम्सखौ फसायदों मालाय नांगौ आब' आंनो नाङा एफा बोरायरायनो भूमिका आब'आ जि बुंदों बे बाथ्राया गोरोन्थि जे जेम्स आदाया बोरायाखै जे बेहा गोहो बोलो दङ आरो बेयो हाबाबो जायाखै सेंग्राहैनो दङ जे जानाखि मानसिनि खामानि मावनो हानाय गोहो बोलो थायो बै समसिम बोरायनानै बे मानसिखौ बुंनो हाया जे मानो होनोब्ला जे जितियानोखि नोङो खामानि मावनो हानायनि गोहो बोलो गैया जितियानोखि न'आव नोङो गोलैनानै थागोन बै मानसिखौसो बोरायनानै बुंनो हायो ओरैनो खुगायाव जि फैयो बेखौनो आङो बुंना होनोसै बोराय आंखौ नाङा होननानै बिदि दा बुं दुखु नांथाव बियो दुखु मोनदों आङो बे बाथ्राखौ जे मानो होनोब्ला जे नोंहा हय गोसो थोलायनाय दङ सोरबाफोर दङब्ला जे नोङो बुंनांगौमोन जे जेम्स आदाखौ नांथ'आ दे मानो होनोब्ला आंहा गोसो थोलायनाय दङ बिदि बुं मा ओरैनो जि खुगायाव फैयो बेखौनो आं बुंनोसै बे बोराय आं बेखौ नाङा होननानै बिदि दा बुं बे गोरोन्थि जादों बे बाथ्रा बुंनाया मिथिबाय बेबो बिगुराबो ताग्राहैनो दङ बिदि लेथेब जायाखैना मानसिनि बे लेथेब जाबासो ओइ बे बुरायबाय बे बुरैबाय होननानै बुंनो हायो ओरैनो खुगायाव जि फैयो बेखौनो बुङो नामा आल्ला बिदि दा बुं बे जेम्स आदाया हाबाबो जायाखै आरो जेम्स आदाया बोरायबो जायाखै भूमिका आब' बिदि दा बुं समायनानै दं समायना रमायनानो दंखायो हेन्डसाम किउटखा जेम्स आदाया बिदि दा बुं भूमिका आब' नोंबो किउटखानो नोंबो बुरियाखै बेबो बोरायाखै नोंहा जि मोजां मोनलायनाय दङ बेजोंनो हाबा जा ओरैनो जाला माला जे खुगायाव जि फैयो बेखौनो आङो बुंना होनोसै माने बिदि दा बुं मालायखौ बिदि दा बुं मिथिबाय भूमिका आब' सेंग्राहैनो दङ बेहा दाबो शक्तियानो दङ खामानि मावनो हानायनि गोहो बोलोआनो दंखायो जितियानोखि मानसिया खामानि मावनो हाया गोहो बोलो गैया जे न'आव गोलैनानै थायो बै मानसिखौसो बोरायनानै बुङो भूमिका आब' जे भिडिअआ बेखिनिसै जे नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां नांदोंब्ला लाइक एन्ड शेयार खालामदो जे नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो दाबाव।